जब जब तुझको याद करूं मैं याद न कुछ और आए। So hey guys, दिनै नोंथांमोनसिम गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। So गासिबोथ' नुखाबाय जानांगौ भिडिअनि थाम्बनेलाव एबा भिडिअनि ट्रेलारफोरखौ नायनानै। So भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। So guys, नोंथांमोनहा नुनो हागौ आंनि काइसे मास्टारा अपेन जाबाय। So जा बेनि थाखाय ब्लेक बेकग्राउन्ड लाग्रोनांगोन। बेकग्राउन्डखौ फुवार खालामदो, ओमफ्राय एसे फुवारान लाग्रोगासिनो आरोना। ओमफ्राय स' नों बबे मिउजिकआव गान वाट्सएप स्टेटासखौ बानायनो बेखौ मिउजिकखौ लादो। स' गाइसमोन जोंहा मिउजिकखौ लागायनो थाखाय बे प्लास आइकनाव थुनांगोन। थ' जा गाना बे मेस्टार जादों बेखौ गुवार खालामनो एसे दानस'बावनोसै। बेनिफ्राय स्टार्ट जानाय गाना स्टार्ट जानायबो जोंहा ओमफ्राय समान खालामबाय। जब जब तुझको याद करूं मैं याद न कुछ और आए। स' गाइस नोंथांमोनखौ फोरोंनो थाखाय आं ससेल' खालामबाय जाबाय, ओमफ्राय नोंथांमोनहा बे ससेयावनो रोंनानै सोलोंना लागोनखौ आं आसा खालामो। जब जब तुझको याद करूं मैं याद न कुछ और आए। थ' बेनिफ्राय जोंहा टेक्स्टआव थांबाय। टेक्स्टआव गाइसमोनहा बर'निबो लिरनो हागोन चेन्ज खालामनानै। आं इंलिसनि लिरसै। तुझको स' गाइसमोन जोंहा बेखौ गुवार खालामनानै एसे, ओमफ्राय नायनोसै। जब जब तुझको बेसिम काट खालामबाय, ओमफ्राय मिलायनोसै खरो मोजां। स' नैबे साबि बायदि होना जाबाव थुबाय, ओमफ्राय बेनिफ्राय नैबे मोनसे प्लास होबाय आरो नैबे गेजेराव मोनसे प्लास होबाय, लास्टआव मोनसे प्लास होबाय। थ' लास्टनिखौ जोंहा गाहायाव लाबोबाय, ओमफ्राय नैबेनियाव ओरै एसे फिदिंना होबाय, ओमफ्राय फार्स्टनियाव ओरै गाहायाव लाबोबाय। स' गाइसमोन नायनो हागोन ससे जाबाय। कपि खालामदो, डुप्लिकेट कपि अप्सनाव थुदो, ओमफ्राय मोनसेखौ लांदो। थ' गाइसमोन मोनसेयाव मा होदों मेथाइआ बेखौ लिरदो। याद करूं मैं। स' गाइसमोन सिम्पली थुना होनोसै याद करूं मैं। याद करूं मैं। थ' गाइसमोन जाबाय। स' गाइसमोन मोनसे जब जब तुझको याद करूं जाबाय। ओमफ्राय बेयाव जोंहा बे साइजखौ नागिरदो। साइजआ थ' गाइसमोन नागिरनो हागोन गाइसमोनहा दाथाव नङाबा सिखारा बेयो। थ' बेखौ थुना बेखौ लाबाय। थ' गाइसमोन नायनो हागोन आरो बेबायदि स्टाइलफ्रा थुवा। जब जब तुझको याद करूं मैं याद न कुछ और। स' गाइसमोनखौ डुप्लिकेट खालामबाय। स' गाइसमोनहा जेराव थुदोंमोन थुनानै थानांबाय, ओमफ्राय डुप्लिकेट खालामनानै बेखौ कमेन्ट खालामो। स' आं नैबेखौ होदेरसै एसे साइजसिन नुनायनि। ओमफ्राय जोंहा मेन खोथाया जादों नैबे एफेक्टआव थांदो। एफेक्टनिफ्राय बे स्प्रेड ब्लु गाइसमोनहा बेखौ नोंसिनाव मोनाबो जानो हागौ। बेखौ गेट मराव थांनानै नागिरबा मोनगोन। स्प्रेड ब्लु नोंथांमोनहा नायनो हागौ बेखौ स्प्रेड ब्लु। थ' बेयाव थुबाय। थ' गाइसमोन गिबियाव बेबायदि जाग्रोनो हागौ। थ' गाइसमोन खोथा फुरा होजोबदो।
स' गाइस माने बेखौ एसे गिदिर खालामदो आरोना बारनानै फुल स्क्रिन स' बेनिफ्राय जोंहा गिबियाव आं बेखौ 5आव दोनफैदो 5 ओमफ्राय बेखौ 0 दोनो जुमखौ ओमफ्राय क्वालिटिखौ ओरै 10 खालामदो क्वालिटिखौ ओमफ्राय सेन्टारखौबो 57 खौ दोनो ओमफ्राय सेन्टाराव सेन्टार एक्सखौ जोंहा सेन्टार एक्सखौ बिदिनो मोजां दे ओमफ्राय रेडिअ जोंहा बेयो ओरै खायलें बेखौ गासिबो गोसो दोननो हागोन उन्दैयाव दोनसै स' ओमफ्राय जोंहा बेखौ एसे ल' खालामना होगोन आरोना एसे ल' ओरै नुनायनि जब जब तुझको याद करूं मैं याद न कुछ और आए जौगासिनो जाबाय आरोना ओमफ्राय फाइनालि गाइसमोन जाबाय स' एसे डिफेक्ट दंबावो नायखौ मिलायहोदो गाइसमोन मिलायबाय आरोना गाइसमोन जब जब तुझको याद करूं मैं याद न कुछ और आए स' गाइसमोन बेल' जाबाय ओमफ्राय जोंहा टाइटेल दङ बे मोजां मोनाखै बेखौहाय जोंहा कपि खालामगोन डुप्लिकेट कपि बेखौ बोथोरनो आरोना गाइसमोन बेखौ बेयावनो दोननांगोन ओमफ्राय गासैखौबो मोनफ्रोमबो जों लिरनायफोरखौ कपि खालामनांगोन स' गाइसमोन एसे गगा मोनदों मोजाङै बुंनो हाया स' गाइसमोनहा नुबाय जानांगौ स' गाइसमोनहा नुबाय जानांगौ बेबाय जोंहा बेखौ एक्सपर्टआव होदो जोंहा नांगोन मोनसे एप स' बे एपनि नामानो जादों नट भिडिअ प्ले स्ट'राव एभेलेबल दं नट भिडिअ स' गाइसमोन टाइप खालाम नट भिडिअ नोंथाङा बेखौ डाउनलड खालामना लाबा जाबाय बेबायदि फैगोन स' गाइसमोन जोंहा भिडिअ खालामनो थाखाय सिम्पलि प्लास प्रजेक्ट दंना बे प्रजेक्ट प्लासाव थुदो स' गाइसमोन बेयाव प्लास मोनसे नुबावगोन प्लास आइकन स' सिम्पल प्लासाव थुबाय ओमफ्राय मेडियायाव थांबाय मेडियायाव नैबे मेडियायाव स' भिडिअ थांदो भिडिअ थ' गाइसमोन जोंहा दहाय लानाय भिडिअआ नै फ्राय एक्सपार्ट खालामनानै जों भिडिअ बानाय बेनो स' नायनो हागोन नोंथाङा बेखौ गुवार गुवारसिनबो खालामनो हागोन बेखौ जब जब तुझको गाइसमोन नुबाय जानांगौ ओमफ्राय नुबाय जानाय बे लास्टआव मोनसे प्लास आइकन दं बे प्लासाव थुबाय सिम्पलि ओमफ्राय एसेट स्ट'र स' गाइसमोन बे एसेट स्ट'राव जोंहा थुना होदो स' नायनो हागोन गाइसमोन बेयाव मेरला कालारनि दं स' बेबो दं माबायदि खालामो आरो गाइसमोन स' नायनो हागोन ओमफ्राय जों नैबेबायदिसो खालामगोन आरोना स' गाइसमोन होबाय ओमफ्राय नैबे कालाराव ब्लु कालार स' बेयाव थुबा ओमफ्राय बेखौ एजखौहाय सिम्पलि फुल खालामना होबाय आरोना एज जायखौ जोंहा फुल खालामबाय ओमफ्राय जोंहा नैबेयाव दङ ट्रेन्सल्ट बे फार्स्टनि एपफोरखौ जों ओरै गाहायाव बोख्लायबा बे लाइट स्करा जागोन आरो गोजौआव बोख्लायबा लाइट नुनाय नङा आरोना स' बेहाय जों एसे सिम्पलि एसे मोजां मोनो खालामनोसै अभारबो लाइट नाङा जोंनो स' गाइसमोन बिदिबा ओमफ्राय नैबे सेकेन्डनिखौ गोजौजों लांगोन जोंहा ओमफ्राय थार्डनिखौबो गोजौजों लांगोन ओमफ्राय फरनिखौबो गोजौजों लांगोन स' गाइसमोन एक्सपार्ट खालामनाय जाबाय ओमफ्राय स' थुबाय ओमफ्राय स' भिडिअखौ एक्सपार्ट खालामनो थाखाय जों बे गोजौनि एक्सपार्ट थुनो नैबे मोनसे नैबे मोनसे दङ बेयाव नैबे गोथांसिनाव जों थुना होबाय होमबा बे स्टार्ट जाबाय फराव फैनो थाखाय जों खायनो मोनसे फांसन गाइसमोन स' एक्सपार्टआ जाबाय अकेआव सोबाय
स' सिम्पलि पेक खालामदो जोंहा आरो काइन मास्टाराव थांफिनदो काइन मास्टाराव थांगोन गाइस माने बेयाव मोनसे फट'खौ लायगोन स' आंनि मोनसे फट'खौ लायनोसै स' जानि बे फट'खौ लागाबा आंनिखौ गाइस मा नुगोन आंनि फट' मोनसे लागायबाय आङो स' सिम्पलि बेखौ नैबेयाव फन थुना होगोन ओमफ्राय बेवहाय एक्सट्रासआव एसे बोख्लायगोन एसे बोखोना होदो दाबो थुबाय ओमफ्राय मिडियायाव लांबाय मिडियायाव लांनानै जोंहा नट भिडिअ जोंहा खालामना दोनदोंमोन ना स' बेनो बे अफआव थागोन ना ओमफ्राय नैखौ थुदो बेयाव स' सिम्पलि गाइस मोनसे फट'खौ होथेबानो भिडिअ थुदो गाहायाव जों दा होनाय भिडिअआव स' भिडिअखौ जोंहा लास्टआवहाय फैगोन नैबेयाव नायनो हागोन स' बेयाव सिम्पलि स्क्रिनाव थुना होगोन स' गाइस माने स्क्रिनाव थुनाय लोगो लोगो जब जब तुझको याद करूं मैं याद न कुछ और आए